लागावलै एसबि प्रडाक्ट फार्स्ट कमेन्ट हरबाय नोङो फंबाय। ओमफ्राय माब्रै दङ? सन्तोष नार्जारि बहा थानानलाय थाखो ब्र'? ओइ माबायाव रा दंफां सायख्लुमाव दंफां सायायाव लेरख' बिफां सायायाव थानानै दसे लाइभ होबाय आङो नोंथांमोनजोंहाय आरोना ओमफ्राय सेम्बर ब्लग होनदों आदा मा खबर मोजां ओरैनो जास्ट नोंथांमोनजोंहाय टाइम पास लाइभआव फैबाय आरो माबायाव थांनो नागिरदों दाबसे जायगायावहाय क'क्राझाराव ओमफ्राय लोगोआ एसे माबागासिनो दं आरोना रेडि जागासिनो दङ बेखौनो नेदों आङो। होद जालां जाया आं दासो नाजों समान फैदों। मा ओंख्रै? ओमफ्राय बन गुरु बिदब गैया? ओंखारलै ओरैसो होनदां नङालै ओरैनोसो होनदां आं जाया जाले आं दासो जाना फैदोंना नाजों। ओमफ्राय बासआव गाखोदों आदा टाइम पास नायनाय जाबाय अके अबावबा थांदों नामा नोंलाय फंबाय? जोंना माबामोनलै आलु कफि ओमफ्राय ना भाजामोन आरो ना फ्रायमोन ओमफ्राय नोंसिना माबा थायो दा ओमफ्राय रावबो गैया नामा दा? गैया दङ ओइ लोगोफोर दङ दंनायालाय ओंखाम जागासिनो। ओमफ्राय मा जायगानि नों फ्रेन्ड? आङो चिरां जिल्ला ओरैहाय खैला मैला होनो आरोना जोंना पि एस आमगुरि पुलिस थाना आमगुरि आरो ओमफ्राय नोंसिनालाय मा गामि रिस्कि नार्जारि सिस्टार? ओमफ्राय एस बि प्रडाक्ट गामियाव क्रिकेट टुरनामेन्ट जानायखाय गेलेफैदोंमोन आदा ओमफ्राय दायो कलेजाव थांफिनायसै आसा माजों जादोंमोन क्रिकेटआलाय टुरनामेन्ट बादायलायनायालाय? आमथिखाना जोब्बाय नामाथाय आं दाख्लै थांदोंमोन दसे ओमफ्राय आं बङाइगावजों आमथिखाजोंमोन नामाथाय ओमफ्राय आं दसेल' नायनानै फैफिनो आरो ओमफ्राय थाथनाय जायाखिसै। ओमफ्राय एस एम बड' ब्लक गय जादो आदा नोंनासो मा आंनासो जाखोथाय आसा ओमफ्राय जोंना चिरां रानिखाथा बिदिबालाय खाथिथारना जोंनाबो खैला मैला आं दा दङ आइलेण्डआवसो नै फाथाबारि आइलेण्ड बेयाव दंफैयो आङो लोगो सासेखौ नेदों। स्टेटास नोंथांमोनजों लाइभआवहाय थाबाय आरो रायज्लायनो गोसो जानानै आरो ओमफ्राय भिडिअखौथ' लाबोथ'नाय जायाखै एसे फैगासिनो दङ र' एसे मोजां भिडिअ फैगोन ओमफ्राय मथा मथि मैयाहायथ' आङो सानसे ना हमबाय मैया पेजावहाय ससे होदोंमोन आं एस के बड' ब्लग पेजाव ओमफ्राय नोंसोरो आंना पेजआ एस के बड' ब्लगआ मानो सेयार जायाथाय गुबुनफ्रा माने सेयार खालामो माबा खालामब्लाबो जाया आरो सेयारानो ओमफ्राय सेस्था खालामबाय बानायफिनदों आङो सनक मोसाहारि आरो वास टाइमासो बांसिन थांगासिनो दङ आरो ओमफ्राय बे माबाया फल'वार्सआ खम नङाब्ला मनिटाइजेसन जासिगौ आरो बेबो फेसआबो ओमफ्राय इउटुबाथ' आगोलनो जाखानायखा नालाय आंना दा ओंखायनो उफाय गैया इउटुबखौनो इउस खालामो आं ओमफ्राय माखासे ओरैहाय पेजआ सेयार जायोब्लाबो एस के बड' ब्लग होनाया मालांखायावनो मनिटाइजेसन जासिगौमोन आरो दा बेबायदि आरोखि ओमफ्राय माबाखौ नायलांनोसैलाय दे कमेन्टखौहाय गासैखौबो कमेन्ट नायगोन आङो दाना बबेसिम थांखोमोनथाय र' नायनि दे माबा रिस्कि नार्जारि जोंना चिरां रानिखाथासिम थांबायमोन ओमफ्राय खुंगुर बड' ब्लक होनदों रानिखाथायाव माथो कारेन्ट खामदोंनो ब्रादार आं मिथियालै जानोबो हागौ खामदों खोमा ओमफ्राय मानसिया जेबो जायाखै ना मा रोखोम जाखो मानसिफ्राबो माबा मोनसेफोर जादों नामा बे आं खबर मोनाखै माला जानाय बेबा ओमफ्राय लोगोफोर बयबो कमेन्ट खालामनो हागोन दे दसे आं थानोसै नोंथांमोनजोंहाय जेबोथ' इम्परटेन्ट गैथ'वा भिडिअ गाबोनफोर लाबोगोन आं ट्राइ खालामनो दे आं माने एसे बेस्थ' जाबाय थानायखाय आङो सेमि फाइनालाव जों मैया जेनबाय
रा बिजनीजों जेनबाय हा जेनबायसो ने माथो खालामबावनो रिस्कि नार्जारि ब्लग दोनै थेंक इउ सिस्टार ओमफ्राय माथो दाबो बोन दं औलै थांथ'वाखै नै ओंखाम जादों इयो लोगोआ ओमफ्राय आर्यन मोसाहारि मा खोब जालां दावदै जालायनांगौ जाखो आं जायाथ' नैलाय दावदैसो होफैदों नै है दा जाले ओंखाम जानासो फैगोन जादो ओहो जाले खान्दाय नाम' बेनो गैथार आं दासो ओंखाम जाना फैदों ओंखाम जाथ'ले आं नंगौथ' आर्यन मोसाहारि थांथ'वाखै र' सरासथोनखौ नेग्रोदों आं ओंखाम जादों आंसो सिगां फैग्रोलायबाय थांनो होननाया ओमफ्राय गैया दानसे लाइभ थाबाय आं भिडिअ'खौनो होनो मोनाखै नालाय ओंखायनो ओमफ्राय मा होनदों बड' गार्लस हाय होनदों नै थेंक इउ बड' गार्लस आंनि लाइफआव दसे फैनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय जेसेबांनाखि आंनि लाइफआव फैदों आरोना स' थेंक इउ बयनिसिमबो ओमफ्राय नोंथांमोनाबो बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय था आंबो नोंथांमोननिखौ नायबाय थागोन आरोना जेखिया जा चेनेल गोनांबाथ' आं भिडिअखौ नायना होखायो फेसबाबो बा इउटुब चेनेलबाबो नायनानै होखायो आरो आङो ना ओमफ्राय माजे समाय बबेबा समावहाय टाइम मोनस्लाबाबाल' आरो आं नायनायानो जाखायो आरो बांसिनाखौनो बड' खुंगुर ब्लग ओमफ्राय मिथिया ब्रादार मानसिफ्रा मा जाखोथाय बिबा बबे साइडजों खामदों बिबा ओमफ्राय मा होनदों नै रिस्कि नार्जारि ब्लगआ होनदों आंबो ओंखाम जानोसै फ्रेन्ड अके जादो दे जादो फ्रेन्ड जेबो नङा आं दहाय फुङावनो जादों ओमफ्राय दा हटेलाव एसे जाला जालि जाबावनोसै गोसो जाबा ओमफ्राय दा बे लोगोआ अबाव बेङो एसे गारि फिसा कारजोंहाय सिबलालाबायलांनोसै जोङो ओमफ्राय एस बि प्रडाक्ट आंबो मा होनदों लाइभ होदोंना दसे आंबो गारिखौ लायनोसै होनदों ब्र' मटर नोंथ' निंजा अर्डार हरबाय ने ब्रादार लाबोदो आंबो साखाव नायनांगौलै खैला मैलायाव फागमोननैसो निंजाखौबायथाय गलारा निंजाया 15 लाखलाय 16 लाखलाय 18 लाखलाय लायो फाग्लासो बम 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 माने इउके 07 राइडारनि बायदि बैयो फाग्लालै इनो ओमफ्राय थाबैनो लाबोदो एस बि प्रडाक्ट मा दङ गोबां दंमोन दानलाबफिनजोबबाय ओंखाम जालानोसै सोरबा ओमफ्राय एसे हेल्प होदो एसे हेल्प होना जाबाय र' अके जागोन दे खुनु टेनसन गैयालै जों मानसिफ्रा फरबेला मरबेलालै ब्रादार बेनिबो चेनेला गोगोमलै फेसआवहाय 3 लाखलाय थांखायोनाबो भिउआ 3 लाख 4 लाखलाय थांलायलाङो मिलियननि खाथियाव दंहैलाय लाङोनदां ने गैयालै गैस्लामा ने गैया एसे गाहायाव बिदि थांथ'खायाखै 3-4 लाख 2 लाख 2.5 लाख 3 लाख 3 लाख 20 3 लाख भिउआ मामुलिलै मानलाय इउटुबाव फेमास नङा आरो इयो इउटुबावहाय माबायावसो इनो फेसआवसो फेस बार होनो इखौहाय इउटुब बार नङा इयो फेसबुक बारसो ओमफ्राय सोर सिनायो आंनि लाइभआवलाय इखौलाय देसाय सिनायोला सिनायो होनहरलाय ओमफ्राय सिनायाला दे फल' खालामनो थिनहरदो नोङो मा होनदोंमोनलाय बारा सिनायलायालै आंखौहाय बारा ओंखाराना दे इउटुबावहाय दे चेनेला बुंहरदो स्रायनो स्कुलाव गथ' लायनांगौ आदा हाखु दाखु जादों आं थांदो दे रिस्कि दे जेबो नङा साबेसे राखि ना रिस्कि राखि ओमफ्राय माबाया बे आदाखौनो सिनायोनोलै एस बि प्रडाक्टआ मिथो माबारा इयावनि सार सतिसनि फिसाला सतिस मा गामिनि बेयावनि लायरा खैला मैलानि जि सिनायोनोलै ओमफ्राय सासेल' फ्रेन्ड बाबुना नानिलै एबा आंना सानैसोलै बाबु सासे नानि सासे सिनायग्रा दंनोलै हनै दं बारा सिनायलाबायाना ओमफ्राय बाराबो नुजाबाय थानाय जाया एसे
जोंना बाबु सासे नानि सासे दे थेंक इउ मा क्लास मोनखो इबा फ्रेन्ड रिस्कि फ्रेन्ड रिस्किबा होनफ्राङोलै आंनिया बेखौनो राखिखौनो रिस्कि होनलाबो जायोलै ओमफ्राय जाजोबखाबाय रेडि जाजोब्बाय नोंल'सो थांसै औ ए थांखानायसो रा होनलाय आरो माथो ने बहाय थांनो होनदों नाखाथि बहाय थांनाय जायो है देर'बिल नाखाथि हाजोआवबो गाखोनानै थिखोना मेंनायखायनो बायोलां देर'बिलावबो थांजायो इउ केजि अ दे मोजां फोरों दे मोजां फोरों खानाय फिथराव समायना माफा माफा सिखिरि बाहोना लोगोआव साफा साफा दाबलिं लानाया होसोजोबदों नङालै जोङो अनलायनानै बिखुङाव दुब दुब सौलायदों इदिसो माला सौलैयालै दें देरें दें देरें दें देरें दें दें मोननाया देबोरबिल हनै नायहर गवालपारा थांयोथ' दा बेसे गोजान ओइ इउटुबार एसामिस इउटुबार गिदिर गिदिराव थांयोथ' थै दखान दङ गवालपारायावबो गोजानथारलै गैथ'लै दा मानसिफोर ना 17 जन दंबावो दाबो थांनायसै दान्दिसे 2 मिनिटसो थादो दा 15 मिनिट खालामनोसै ने अनलि 15 मिनिट मा कमेन्ट खालामनो गोसो खालामदो दे और 1 मिनट बाकी है राखि नार्जारि जल्दी राखि जल्दी नार्जारि कमेंट ब्लग कीजिए थेंक इउ बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय लथक' बिफां सायानिफ्राय फिथाइयाथ' गैले जाजोब्बाय ने गोथावलै गोदैथार गोदैदा आं ओंखाम जाखांला बैग्रि गोरान जाग्रा सर' जादोंलै बैग्रि गोरानखौ जाफ्लांखायो आंनि गय बागाना माबायदि जाखो नायसाय देन्जार बोसोरनै रोनिखाथायाव भिडिअ खालामफैदो ब्रादार अके माने रुनिखाथायावबा मा जानानै दं दाबा कारेन्ट खालामनाया मा रोखोम जादों ओमफ्रायलाय दालाय महायथो थांनो नागिरदों र' जोङो क'क्राझाराव थांग्रोगोन ब्रादार दसे सेक्रेटारि अफिसाव होद दारि जोब्बाय बांगाल बायदि लाबायरा नोंबो क'क्राझाराव थांखांनानै ओमफ्राय बबाव थांनाय जायो नायनोसै आयदो इयान फाग्लासो नेटआ जायालै बोरैबाला मोदोमसो साख्रुबबाय माथो हा बोरमा फानहरदों आङो एस बि प्रडाक्ट आदसा औ थेंक इउ ब्रादार थेंक इउ आंनि गोदान पेजखौहाय फल' खालामनानै होरा लोगोफोर अनोब्ला सनक मोसाहारि फेसबुक पेजखौ SONOK MOCHACHARY सनक मोसाहारि फेसबुक पेजखौहाय अननानै फल' खालामनानै होदो मा SK बड' ब्लगआ आंना माबा जाला नालाय शेयार जाया नालाय दा बेखायनो आरो गोदान खुलिफिननांबाय आङो मनिटाइजेसना जानाय ना प्रेमजि थाथ' दे दा थांफानाय फै बाग्रा सिलाबो आं बानि लाला मोनदो गाखोनानैला बोरमा आं फानहरदोलै बोरमाया फै हबे देन्जार मोजांथ' नै बोरमाया बैयोरा बैयो बिमा गेदेर जासो थयो बे आंनि बोरमा जोलैया मोजां मोजां आंनि UK07नि बायदि दाम गोसा नङालै ब्र 4,50,000 नङा दै गारि सालायनायनि लाइफ खालामगासिनो मा मानो बे बुस्थुखौ लागायनिलै बांद्राय सेसे आंनिया नोंनिया बा खिबुजोंसो सिखाबाय थावा बिदि होनना होनांगौ रांगौलाबो दखानावलै दसे गुमै अफिसियेलहाय औ दखानाव रानि हाब माथो बेयावबो देन्जार दंसै माबाफ्रालाय
नायलायनाय एकदम फेसिलिटिफोरा दंजोबसैलै नै लोगोफोर गारि फोसाबग्रा आरो बायदि ओमफ्राय मिस्ट्रिबो दङ बरिया बानाय बेयावनो ने बेरेंसि बानायनाया आदै बेसेबांथो लायो गंसेयावलाय बेरेंसिखौलाय दालाय 500 ए 500ल' थ' नङारा माबा थौथाया आं हरनांगौ ने ए था आंनावसो दंलाबायोमोन दा बेरेंसि गंसे बेरेंसि गंसे नांगौमोन मोनला मोजां माथो अके मेनटेनेन्स खालामो एसे उसुबिदा जायोना थांलाय दे दाम गोसाद्राय जायो ओंखारगौ नंनायालाय र' उनावहाय लाबोलै आस्ते गारियाखौहाय खेबसेनो दाम गोसानि माबाना बेखौनो सालायथ' आरामसे जों बाइकजोंसो ससे थांनोसै ओमफ्राय ओइ आदैनि कारखौ लांनोसै ससे हा इदियाबो बरिया होजायो ने बटना थौथाया सखिया नै आरामसे इदि होजायो नै बरियानो बटनाखौनो होदों आरोना फारलेंबो बानायो हनै मोजांलै आइटेमा माथो गिङो ए संनांगौ नामा संनाङालै मादैनावसो थाबनो जनालाय खेमाव ए मैया नायाखौ जनाया खेमाव लाबोदों ना माइला ना लांदों न'आवसो लांदोंदां खेमाव लाबोदों ए रस दंमोनलै नायाबो गिदिर नाखौ हमनो मोनाखैरा साला गलाङोसो लाखिनो हाया जेयानो फिसाद्रायना जों मैया ना हमदोंमोन नालाय ना गिदिरखौ हमनो रोङा आरोखि जोङो हमग्रा मानसि नङाब्ला जाया नालाय दुगा ब्लग मिनिबाय दुगा ब्लग लाइक अके थेंक इउ ओरैनो जास्ट दङ लाइभआवहाय है जाबाय थुदो मा गवा दा इयो माला बेस्थ'थार आइ डन्ट हट लाइक डन अके बेस्थ'थार औलै बेस्थ'लै नै लामायावसो हान्थिदों क'क्राझार ओंखारगासिनो आइ डन्ट हटलै आं बिदि हरफेरलाबायलाय लाङालै बारा लाइभ इउस खालामाना बाहागि चेनेल दंला नायना होगोन आं अखा हाहांसो जालाबायखोरा बोथोरालाय ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो दसे लोगोफोर दसे रायलायनाय आरोना चेनेल अके जागोन दे दा जेखिजाया जाबैयावहाय आंनि जेखिजाया जा भिडिअ'आवहाय बा हेल' होननानै हर आं नोंनि माबाखौहाय चेक खालामनानै साब खालामना हरफिनगोन दे ब्रादार दाहाय जेखिजाया जा मोनसे माबायाव भिडिअ'आवहाय हरबानो जाबाय आरो बहा दं आं माबायावसो दंफैयो आइलेण्डआवसो माबा थांनो नागिरदों क'क्राझार थांनो नागिरदों आं दसे दोनथ'नोसै दे लाइभखौ लोगोफोर एसेयावनो दोनथ'नोसै बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनानै लाइभखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय